नायाना फिसाजो आंखौ माबायदि ब्लग बानायो आंनि माबा कपि खालायदों आरो दे बोरैबा आंनि जानो बिदि खालायनाङानो आंहा दे नै सासेया बिफाया फैयाखै दाबो दे पिकनिक जाहैनायानो बोरै होनो होनदों मा रायलायोमोन बिदि खालामनानै आंलाय माला बिदि खालायासै आवाज दुङाखै खालि ओरै खालामदो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव आंहा बेबायदि खालामनानै ब्लग बानायोनो आरो ना होननानै ब्लग बानायोनो आंहा गाव ओंखायनो आंखौ दिनै खोन्थागासिनो दं आरो जा मिनिबाय गावहा बेखौनो खालायनानै दे खालायबावदो नोंसा गुमैया दाबो फैयाखै आरो ना मालाय पिकनिक जाहैनाया फैगौनो फैगासिनो दङनो चेकिं आरो ना जेरावबो लामायाव ओमफ्राय बारस' बुरस' फैसिगोन आरो बे माला सफैयो ओंखाम जाखांबाय जोङो टमेट' बाथोन खालामनानै जाफैगोन ना जाफैला जाफैयोबाथ' गुदुं गुदुं आलु बाथोन खालायनानै होनोसै आरो ना आरो आलासिफोरबो सफैनांगौ दङ बिबोनांफोर बेवायमोन गामिनि आरो ना जोंहा गामिनि माबायाव थांदोंमोन बिसोरो बेरायनो सिक्किमाव ओमफ्राय फैगासिनो दं खयथायाव सफैयो गारि गालांदों नालाय जोंनावनो दा लांफैबावगोन बिसोरो ओंखायनो नेथ'गासिनो दं आरो दसे उन्दुथ'वासै फैग्रोथोंसै बिसोरो दे एक्टिं देखायबावदो आंना जोलै मोजाङा एकदम माबाखौनो मंगलसूत्रखौनो बस'नानै होलायबाय नै जेबो गानजाला जेबो माबा जाला आरोना नै दाबो नै बानायहैनांसिगोनलाय जिजिया बिराद दुस्थ' जाबाय मैया ससमा सिफायबाय आरो दिनै माला बस'नानै होलायबाय आरोना गानथ'ला आं मालाफोरखौनो दाखालिबो माला मोनसे बस'नानै होखांबाय आरो मंगलसूत्रखौबो बस'नानै होबावबाय दुस्थ'थार बिराद दुस्थ'खा जिजिया टाइमाबो नै 10ता 12 जालायलायबाय दाबो सफैया नोंसा गुमैयाबो माला सफैबावगोन बियो खें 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 मोनथारो बाहेरानिफ्राय मानसि फैनांगौ थाबाथाय दासो सफैबाय ayo gelibay jangan bukan wakai mama bukan ada video nih आलासिफ्रा नै सिक्किमाव बेरायहैग्राफ्रा बा मामा ओमफ्राय आंनो जेबो लाबोआसै मेथाइ लाबोआखै अना होनबालाय बिबाजैखौनो अनाबालाय फैबाय नालाय बिफाखौ लेंहरगासिनो दङ आखाइजों बेसेरा बाबा बोलो मा बाबा बोलो गैया बाबा गैया मायो थांथ'फिनलाय थाङाखैनो थां बाबा गैया मा बाबा बोलो बाबा बोलो आइसना मोदै गलायलायदों मोखाङा मेगना ओंखाम जानबाय आङो नै आलु बाथोन दाउदै रुबाय आरोना थांबाय बेरायहैनानै फैग्राफ्राबो ओमफ्रायो टाइमाबो थांबाय आलासिफ्राबो ओमफ्राय सासेया दुगैगासिनो दं टाइमाबो नै 11ता 17 जाबाय आरोना नै बुजुगासिनो थाव नानानै होनांसै आरोना आङो आरोबाव सासेया दुगासिनो ओंखाम खुरनानै होनोसै दुखांबा गगा मोननायखायनो बिसिनायावनो थाया आरोना सनाया नै बामनांगौसो थाव नानानै होखांबाय आं बिरादनो ओमफ्रायो नै थाया बिसिनायाव उन्दुनो बाम जानो लुबैयो आरोना हां लानो हायादि गगा मोननाया फाखा गुसु गुसु मुजा गाना बियो मुजाखौ खुना लाबाय थायो थफिबो खुनानै लाबाय थायो जेबो गाना आरोना सासेयाबो ओंखाम जाखांबाय दासो दसनाफोर टाइमाबो 11:30 जाबाय 12ता जालायलायनोसै आरोना नै पिकनिक जानानै पुलिसफोरजों होसो हरजानानै न'आव फैनांगौ बिसोरा मोनजाथेरासैनो पुलिसाव माबानो हायो सान हाबनाय लोगो लोगोनो माने रुल्सफ्रानो बिराद खराथार आरोना जानानै बेहाय दिरबिल होननायनिफ्राय जानानै आरो गामियाव जाहैबावबाय ओमफ्राय फैबाय आरोना फैनानै ओंखाम न'आव आरोबाव पिकनिक जानायानो ओंखाम थोंखाम गैया न'आवसो नागिरफैबाय संखांनानै होबाय आङो मामिया लांदो नै
Good morning सनाफोर next morning जालायबाय आरोना सिखारखांनानै ओमफ्रायो दुगैखां लोबस्रां न'नि खामानि जोबस्रांजोबनानै फुजा होनानै लाखांबाय आरोना टाइमा दा 8 जाबाय सानाबो जौबाय सानाबो ओंखारबाय बिराद मोजां सान्दुं दुंबाय आरोना दसे सान्दुं सायनोसै आं फुङावनो दुगैनानै खर' लोबदों नालाय बिराद गोजांनाय मोन्दों आरोना फिसा साथामबो सिखाराखै आङो बिदिनो दुगैस्रां लोबस्रां न'नि खामानि मावखांजोबनानै फुजा होनानै लाखांबाय एबार बिसोर सिखारबा ब्रेकफास्ट खालायनोसै आरोना सनाफोरथ' नायलांदोलाय दिनैनि भिडिअखौ जोबजासिम अननानै आरोना मैयानि भिडिअ दिनैनि भिडिअ ज' लागायनानै होनोसै आरो आङो सिखारबाय साथामबो दसे लामासिम ओरैनो बेरायना होनो लाबोनोसै खेलें खेसें खालायथारदों देहा सुग गैयैखायनो गुजुनायानो बेसेरा गुजुथाराखैमोन आरोना जोनोम जानायनिफ्रायनो एबार नै बोसोरसे जालायलायनोसैयावसो माने गुजुनाय जाबाय आरोना एकदमबारे गोबालायनाय जादों गुजुनायानो बेसेरा जन्म जानायनिफ्रायनो गुजुनाय गैफेरामोन आरोना गुजुफेरनाय जाफेराखैमोन एबारसो फार्स्ट टाइम एकदम गुजुबाथाय गोबाजोबो मामा बोला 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 सना बोला बेलायदों आंनि मामियानो बेलायदों बेरायनो मोननायखायनो खुसिथार जोंना सनाया दादा होनलायथारदोंना दादा लियान बोलो मा दादा लियान बोलो दादा बोलो आना दादाया ना हेन्देल हमलायलायथारदों दिनै नै बन्द'खायनो सिरिथारनाय दिनै गारि घरा गैया सारायथ'लाय मबाइलाव थ'लाय आंनो फुरि माने आलु पर'था जानोसै नै जोंहा दासो ब्रेकफास्टआनो बिसिबांबा सानजौलायनानैसो ओमफ्राय ओंखामखौबा माला जागोन सासेया नै टाइमानो नै 10:39 जालायलायबाय आरोना 10:40 जाबाय नै सासे आखाइ सुगासिनो जानोसै थाबनो जानोसै ओंखाम संनोसै ओमफ्राय जाखांनानै सानजौलायो जोंना नोंगुमै थाबाथाय जोंना टाइम टेबोल गैया आरो जानायनि लोंनायनि लेट सिखारो दा ओमफ्राय हारसिं जागोननो बायो ज' जानो लुबैयो नेनानैनो ओमफ्राय लेट जालायलायबाय नै बे जाला एसे दं नामा मयदानिसो नालाय नै बैयावनो दोनना ओंखारखायो मालाय गारियाव सोना गावनि गारियाव ओंख्रिया आलुजों दालिजों संनाय आथिया मोनसे थाथ'बाय जिखो मानसिखौ एथ' गिदिर लुबैयो सामब्रामा सिंथार गन्थ'आ दावखोजोब्बाय जायो जों बियो एफा गिदिर जागोन मयदानिसो ओंखामा दा 2थासोआव जानोसै 3थासोआव जोंहाथियानो जाखानोसै ब्रेकफास्ट खालायनायानो 안 먹어